Hello friends, welcome back to my YouTube channel. आं दिनै बगिबिल ब्रिजआव थांनो नागिरदों। दा जों थांनो ओंखारबाय। नै दा थांगासिनो दं आरोना। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बिदिब्ला थौदो नायलांबाय थादो आरो आं नोंथांमोनखौ आंजों लोगोसे बगिबिल ब्रिजखौ देखायलांनोसै। नै लोगोफोर बगिबिल खाथियाव ओरैबायदि बेसर बागान दङ। फोथार बारियाव माने नुहुरस'नो हालायि बेसरानो बेसर आरोना। बेसराव ओरैबायदि समायना जायगा। बेसर बागान गोजा। बेनिफ्रायनो हरगोन। बेसर खेथि खालामसोगारदों नै बिराद गोजाननिफ्रायनो दं। ओइ नै नुहुरस'नो हायि जायगानिफ्रायनो। बाब्रे जेरावबो बेसर गोजा। बेसरानो गोजा। तारमाने जोंनिथिं खेथिया माइ जायो आरो बिथिंजाय बेसर जायो आरो मेन खेथियानो बिसिना बेसर। Oh my god, drone shot. बगिबिल मोनफैबाय नै। सेस खानाया। Turn left onto National Highway 15. Continue on National Highway 15 for 5 kilometers. फाइनेलि जोङो बगिबिल ब्रिजखौ मोनफैमारबाय नै। ओमफ्राय आसाम पुलिस बेयाव चेकिं सोलियो। ओमफ्राय नै जों बगिबिल ब्रिजआव गाखोजेनबाय। नैलायथो नै लोगोफोर बगिबिल ब्रिजआ। ओमफ्राय सोरबा फैफेराखैबा फैनो हागोन। जोंनि धेमाजिनिफ्राय बहुद खाथियानो, बारा गोजान नङा। ओमफ्राय बे दालाङा 4940 मिटार गासिब माने इसिबां गोलाव आरो माने 4 किल'मिटार 940 मिटार 60 मिटार थाबावनायमोनबा 5 किल'मिटार जागौमोन बे दालाङा। ओरैबायदि गोलाव। एसे गिदिर दैमा। आग्ला नुहुरा लैथोसो होनबाय बियो।
माबा गिदिरखा दैमाया बगिबिलनि साहा लोंलांनोसै नै नैलायथो नै बगिबिल ब्रिज खाथियाव जोङो दसे ओंखारथ'नानै माने खाथियावनो हटेल मोनदोंमोन बेयाव साहा लोंबाय दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय थांफिननोसै दसे थानानै बगिबिल थांनाया जोंना मोनाबोबाय नै Continue for 2 kilometers. थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आङो दिनै आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय दा मोनाबायबो जों दा न'आव थांगासिनो दं बाय बाय लोगोफोर